बै अब बोसोर जाराखै गुबै बोसोर जाराखै ताताल आं बोसोर साइमेया आं बर' जिरानियाव दङ हंखे आं बर'नि गतनाराव नुगिया बासो साइमेया तमाखि आंनि फायंबा आं गोथै खौरामाखि आं थांखा थांमानि परेखिना आं जे बर'नि परिबेसरावनो नगै आंनि हायनो नार्भास ओङै थांखा एके प्रेसार बारेखा सुगार बारेखा एके आं केबाय कक गाहाम हामिया आं सालायबो माबलिया सोङैबो माबलिया आंसे साइडखे मा दंसिबो हायनि बागै आं बनि बेकाते आं ते साइमेया ओ जे बयबो थारजानायखौ निनि अक बुफायं ना अक बुफायं बाथाय को जों बुफा अलकाता माके थामसा ताम हनै खोनागोन नोंलाय जे मियानि गथनानो जे खोनामा तो बनो माने गन गोरों हनै बुफालायनि सालायमा खोनावता एमनि कयते डिगिराव बोथार जागोन अबला आं साइमेया टाइम साइमेया ता इनके ताबो नरगले तामो नाय जे निनि बुफायं हम हैके बोथार जामनि तामले नायसिनाय नायमा तो आंनि कुनो नायना करिक तमाके आंनि बुफायं से कमाय थांखा के कमाय थांमानि तो केबो खेरक माइया जराले तैमा तै कतगै दङ जरा कुनो दिनो सागा किफिलिया आंनि बुफायं कतगै थांहा बना आं ते किफिलि मालियाबा आंनि बुफायं से मालियाबा आं ते कुनो नांजालिया हते जोंना अच्छा सर ताबो चिनि हासते वो चिनि तिप्रा सरक अब हैके जे गोबां मा थायो बुलाय मानि तगलाय मानि बोथारलाय मानि नुगजागै दङ अबनो तै नों तामो मेसेज रनो मुसुं अब रगनो बहायनो ता आं बरनो थाङै नगैया खोबो खोनायाबा बरगनो कग्रब नबा आं माने साइ सुक्रबै साइमेयाबा आं सानानोबो थांया ता माखायता आंनि मते हिके गेनिनि ओ जे बुफायं बक्तो जमातिया आगि रगो कामिनि लुकुरक बाय जे ताबो बेरजागो नाय रग बाय के वालाय मारगले तद तंग साइदम अब रगले आं साइमेया मनाय दो आंबो अर तंगो दो के बत खंपैलंग तंग के आंनि पारा तो बत खंपैलंग आं आंनि पारा तो उदयपुर महारानी वासी के आं बरक बाय जगाजगबो कम माने बरबो फाइमे आंबो फाइमे जगाजग कम के थांलायमा फायलामा खूब कम हायनि बागैनो आं बतैबा आं साइमेया खोबो खोनाया ता के कुनो वालाय मारक आगि रगो जाना माया तना वालायो सगलायो हिंथ खोनाया अमखायता के जों खोनागाथाय कायसा जे मियावो जे बक्तो जमातिया बिनि हामजोग दहिन साबजानि जे साखामियां मानि हामजोया साजोग के बनो नायरनानि बागै अतुरे जाब्रसो खलाय तंगि मानि आबो के बुसु जरतै कबै अतुरे जाब्र खलायमा रत आं साइमेया तमा हंके बुसाजोंनो तो ओ कयदिनो नो ऑपरेशन खाय तेलां वता न थक मानि 3-4 दिन दं तें लाखिसे दो हंके आनि कैसा कयमु जे मिया आनि बुफायं जवान बक्तो थैमानि तुगी कैसेया मेडिया सरक तिसावै आनि छबि रवै आनि फट रवै आनि सामप्ले रवै भाइराल फ्लाइमा रवनो जाते रसायनाखे बेलाय बेलायखिन आं हामजाकनाय तमाके आं बेलायखे लाचिला दुख बुंला माने बर बसक जराक लाचिखा बसक जराक किरिखा आनि कुनो साना ककरि तमा हमले आं तो आनि सागनो आं कतरकै सामानिया आनि गरनो आं माने फुवारै सामानिया दो माने तमाके आनो तो हदा कैनाखे जतन सराय हयते बुरा जरा जतन साइमान सिनेव के ता जतन हदा कैनानि बुफायं सकाल हनै बथा जागो डक्टर जागो हनै आनि छबि तिसावैसि रमानि आं बेलायखे लाचिला बेलायखे दुख नांला हानि बांगो आं मेडिया सरनो आं कयनानि मुतुक जाव बनो दाक्ति न रसायना खाके बेलायखे हामनाय माने ओ जे निनि फोटो भाइराल खलाय तंगमोन न तै इयो आनि फोटो भाइराल खलाय तंगमोन न रसायना खाके बेलायखे हामनाय हानि बागै आं माने माने मेडिया सरं थानि आं बेलायखेनो आं अर तंथ तैफानो नरबाय बायथा आं मालायै नरना कयमेया फनो नरनि चरण रमि मे फानो आं अर तंथ ते नरना आं जत मेडिया रंनो जे आनि सामप्लै न भाइराल फाइना रनो आं कयजाव बनो दाक्ति न रसायना बागै आं कयजाव